खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएशन इउटुब चेनेलाव बराय हरग्रोनाय थाबाय आरो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जोङो दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआव नोंथांमोननो जोंहा मेडाम सुसित ब्रह्मआ 1 मिनिटनि सल' फरायनानै खोनासंहोलायनोसै नोंथांमोना खोनासंलांलायदो 1 मिनिट सल'नि मुङा हिन्जाव माहारिया फाग्लि जाजोब्बाय। हिन्जाव माहारिया फाग्लि जाजोब्बाय खावसे आरो 2020 निफ्राय बिजेपि सरकारा भारतनि आसामनि गासैबो हिन्जाव माहारिखौ लब देखायनानै फुथुला बायदि मोसाहोगासिनो दं। रांनि लबावनो दिनैबो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 रां होयोनो बा 75,000 रां होयोनो गाबोनबो अरुण'दयनि स्किम होगोन 1400 रां होगोन समनिहाबो फिगारनि स्किम होगोन उनाव दाउ बोरमाफोरनिबो स्किम होबोगासिनो दं होनना लबाव गोजोम होगासिनो दं। नोंसोर हिन्जाव माहारिनि जिखि जेंना जेंसि दं बेखौ आं गासिबो मोनफा मोनफा सल्भ खालामनानै होगोन होनना मोजां बिबुंथि होगासिनो दं। बेखौ खोनानानै आइजोफोराबो जि खामानि थिनो बेखौनो मावो जेराव थांनो थिनो बेयावनो थाङो मिथिं दावथिं जेरावबो जेरैबो फुथुलायानोसै ओरैबो गुरलाब गुरलाब दिनैबो गुरलाब गुरलाब गाबोनबो गुरलाब गुरलाब। गुबुन फारसेथिं हिन्जाव माहारिफ्राबो आथिखालाव न'खरनि मावनाय दांनाय न'खरनि बिबान रुजुननायाव नांगौ रोखोमनि हौवाफोरनिफ्राय मोनैलाय बिजेपि सरकारा जि थिनो बेखौनो मावलांबाय। दिनैबो बिफां गायनायनि हाबाफारि गाबोनबो मेरामाथि मेरा देश समनिहाबो ब्लकनि मिथिं ब्लकनि मिथिं गाव सफानि मिथिं सानफ्रामबो मिथिङानोसै मिथिङानो मिथिंसै। ओजों न'खरफोरा फिसा फिसौ आलाय सिलाय जानाय लोंनाय गाननाय जोमनाय लेखा फरा फरायनाय लिरनायनि जेबो उदिस गैया बादिसो जानाय नुनो मोनदों। दिनैबो पिअनि मिथिं लन होनायनि गाबोनबो मिथिं सेलेबनि सोरबा खेरानि फैयोनो पिअ फैयोनो सोरबा अफिसार फैयोनो गासिबो थांजोबनांगौनो बिदिनोसै। थामलिहा एनजिअनि लिडारफोरा फैयोनो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ माबा फोरोंलाङोनो अमा फिनायनि दाउ फिनायनि बोरमा फिनायनि साबसिडि लन होयोनो। आइजोफोरा गोसो खुसियै साइकेल बोराय लानानै खारथिंगासिनो दंसै। न' दुवारनि बिसार गैलाय जाथारबाय। सोरबाया बे सान्सआवनो सान्स सेक्रेटारि बिबान मोननानै गावखौनो सोरगोआव दोनगोन ना फाथालाव दोनगोन गादाव गासि सोरबा हौवाफोरजों नाम्बार लानानै दिनैबो रायलायदों गाबोनबो रायलायदों उनाव मुजिलांनानै फिसा गारनानै ब्लड मबाइल लाना बबेबा जायगायाव लोगो हमनाय फिसायनि अननाय फिसानि अननायखौ बावगोमालांजोब्बाय रं नाम्बारजोंसो मुखुब जाथारबाय। फिसाया फिसाफ्रा माबाफोर बिब्ला माबाफोर सोंब्ला होगदावबायथारबाय। खामानि दामानि मोदोमाव नांलिया गोसोआ उरां फारां जोमै थुलाफोर बायदि बिरबायबाय मोजां मोननायनि लैथोआव गोजोमनानै। ओजोंदि न'खरा सोरलां बोरलां जालांबाय गथ'फोरा जानाय लोंनायनि गद गैया जालांबाय बेनि फारसे उदिस गैया। फिसाइफ्रा बारा बुंबाय थाब्ला फिसा थिसा गारनानैसो ब्लड थांसिगोन। गोसो थोनाय हौवानाव बांगालानो जा जंगालानो जा हारसा नेपालानो जा जायखि जाया हौवा जाब्लानो जाबाय। हौवा जाब्लानो जाबाय। दिनै नोंथांमोननो जोंहा मेडाम सुसित ब्रह्मआ जोबोर मिनिथाव नङा होमबा कमेडियान बायदि साना मानसियाबो कमेडियान बयबो फेस्ला बुंनानै मिनिहोना उदै साहोखायो आरो बिथाङा ना मोगथाङाव दा नैबे लिरनायावबो बेफोरबो बेरखांजोबो आरो बिथांनिया ना मिनिहोनाय फेस्लाया दा नैबेयावहाय हिन्जाव माहारिया फाग्लि जाजोब्बाय ना आथिखाल बिजेपि सरकार फैनानै ना होमबा जोंहा आसामनि माबा मुख्यमन्त्रि ना होमबा जेनेबा
हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोन बायदि जोंहा आथिखालाव मा सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय लानानै होमबा गासै आइजोफोरानो जोंहा दा सोरबा लेखा रोङाबाबो जोंहा दा एकदम अफिस आदाলত थांनो रोंनाय जाबाय आरो ना होमबा दिनैबो सेल्फ हेल्पनि ग्रुपनि मिटिं पिअनि मिटिं बायदिसिना नङा होमबा दा न'आव एरसोनानै थानाय जोंहा आइजोफोराबो आथिखालाव माने गोबांसो रोंबाय आरो ना होमबा रांनि लबाव ओरै नामा जेनेबा सेल्फ हेल्प ग्रुपनो जेनेबा ओरैबायदि रां होगोन ओरैबायदि मोनगोन थिग बेबायदि बुंनायलाय माने मावगासिनो दं आरो ना होमबा खामानिखौ आरो जायफोरानोखि रोंदों बिथांमोना जौगानोबो हादों आरो ना बेनि थाखाय जोङो बिथां जेनेबा जोंनि बि हिमन्त बिश्व शर्मा मानो होमबा बिथांखौ जोङो साबायखरबो होयो आरो ना खुलुमनायबो होयो ओंखायनो गामि गफानि आइजोफोरा दिनै माने एसे माने बाहेरायाव ओंखारलांनो रोंबाय आरो ना होमबा मिथिङाव नाथाय बेनि असिला लानानै माने सोरबा जुदि गाज्रि माबायाव जुदि थाङोब्ला बेखौ जों आरो एसे मेदामा सोंखारिबाय आरो ना होमबा प्रेसिडेन्ट बा सेक्रेटारिफोरनि मोननायफोरखौ जेन बेबायदि जाया आरो ना होमबा नुबोदोंबो नुबोगासिनो दंबो सेक्रेटारिनि बिबान लानानै बेंकआव फैसा दोननो थांनायावनो सोरबा सोनाय 2 नाम्बार हौवाफोरजों भट थांफानाय गथ' गथाय गारनानै बेखौ खोनागासिनो दं ससियेल मिडियायावबो नुबोगासिनो दं बेनिखायनो जोङो आइजो माहारि जानानै बिमा माहारि जानानै एसे सोंखारिदों आरो एसे माबा होबाय आरो ना सोंखारिनायजों लोगोसे जेनेबा सांग्रांथि होबाय दा जाहाथे उन जेनेरेसनाव बेफोरबायदि दाजा उन जेनेरेसननि मानसिफ्रा बेफोरबायदि खालामलांबाय थाबा सोलोंलांगोन बेखायनो आरोना माने सेल्फ हेल्प ग्रुपनि मुङाव जेन माने मोजाङै सोलिथोंसै आरो ना होमबा मावनांगौखिनिखौ मावथोंसै थिग बेबायदिनो जेनेबा मिथिं दावथिं ओंखारबाबो जेन गावनि न'खरखौ सामलायनायावबो माने उन जायाथों नङा होमबा बेबायदि आरो जानो नाङा थारमाने सेल्फ हेल्प ग्रुपनो थारमाने बेबायदि लन होनाया जोंहा थाइसेयाव मोनो आरो 100 थाइसेनि सुदनि मालाबा आरो सेलेबनिफ्राय लाबोबा जों आथोना सुदाव मोनो गावसोरनिफ्राय सोलिनो रोंबा एसे मोजां नाथाय जों मोजां खामानियाव बाहायनांगौ आरो जोंनि आइजो माहारिफ्रा थारमाने फैसा मोनब्ला जों बाहायनो रोङाना थारमाने न'खर फोसाबनाय बायदिसिना फिसाफोर फोसाबनाय फोरोंनाय बेफोरखौ जोङो बारा उदिस लानो रोङा गावनि देलायनाय गाननाय जोमनाय बेफोराव बांसिन बाहायनाय जोङो नुनो मोनो बेनिखायनो जोङो जाहाथे बेफोरबायदि फिसाफोरखौबो नायनांगोन न'खरखौबो नायनांगोन जोङो आरो बै ग्रुपनि फैसाफोरखौबो जेनेबा मोजां खामानियाव बाहायो बेखौबो जोङो नोजोर होनांगोन आरो बिनि सोमोन्दै एसे लिरदों आरो दिनैनि बे भिडिअ नोंथांमोननो बिथाङा आइजो माहारिया फाग्लि जाजोब्बाय माने दिनैबो मिथिं गाबोनबो मिथिं पिअनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ आरो ना बा जोंनि बिनानावफोरखौ माने फिसाजो सोमोन्दोनि बिहामजो सोमोन्दोनि बिसोरखौ माने एसे माने सोंखारिनायजों लोगोसे सांग्रांथि होबाय आरो नैबे 1 मिनिटनि सल'जों सल'नि गेजेरजों दिनै जों भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो आगान सुरबाय आरो बेबायदिनो मिनिथाव फेस्ला 1 मिनिटनि सल' खोनासंनो थाखाय नोंथांमोना अननानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जोबनायाव गासैनिसिमबो अननाय सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय